Hi guys, good morning everyone. सिखारगोमोननानै आंहा आंनि फुख्रि फारसे थांबाय नानो आदार होनो सान्दुं गोसाखौ साया नायनानै आदार होनो नागिरदों आरोना नोंथां नायनो हागोन नै नायाबो 2.5 माससो जाबाय आरोना गिदिर जाबायानो ना सान्दा ना मम्पेट होनायखौ बेखौ हगारदोंमोन आरोना नोंथांनाव नायनो हागोन दे जानायावथ' जानाय रायखसफोर बायदिसो गोगोद जाखायो माने दसेनो स्लिम खालामजोबखायो देरबाय जासिगोन खोमा फवासेसो गांलाब जाथारबाय आङो खननै होयो मोनायाव खनसे फुङाव खनसे होयो आरोना ना आदारखौ मासेथ' गिदिरथार दं गास्राब ओरैनो अलरेडि 2 केजि जानाय दंखायो माने फुख्रि गिदिरनिफ्राय माबानानै बोननानै हगारहैनाय आरोना हाग्रा जाथों होननानै देनां हमबाथाय नोंथांमोननो खिथागोन बारु भिडिअनि गेजेरजों ना मा होनो लोगोफोर बस्थासे लाबोदोंमोन आं दानाखौ गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच फर वाचिं